दिनै 2002 मायथाइनि 1 जानुवारि आरो दिनैनि बे गोथार सानाव बा गोथार बे 2020 मायथाइनि जागायनाय सानाव दुलाराय सुबुं माहारिजों लोगोसे बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो आंनि फारसेनिफ्राय खुलुमनाय हामलायनाय आरो गोजोननायखौ आं बावहरदों। गिबियावनो मिजिंथियो बे बोसोरा जाफुंसारनायनि बोसोर जाथों, जेंना सुस्रांनायनि बोसोर जाथों आरो बेजों लोगोसे बर' हारिनि साफ्रोमनिबो न'खराव गोजोन सुख सान्थि आरो गोबां खामानि मावनो हानाय सक्तिया फैथों। बयबो सुबुङा गावबा गावनि मिजिंथिनाय लाखानाय हाबाफारिजों लोगोसे बिथांमोननि जि साननाय हनाय, बे साननाय हनायनि गेजेरजों मावनो लानाय हाबाफारिफ्रा जाफुंसारगोन। दिनैनि बे सानाव बर' हारिनि उदांस्रि, थामोनथा आरो उदां हारि हिसाबै जों थांना थानो लुबैनायनि जि जोंहा सिमां दङ, बे सिमांखौ लानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो साफ्रोमबो बर' फिसायानो जाहाथे गोग्गोयै गोथारै मोजां देहायै जाहाथे फैबाय थानाय समाव थांना थानो हायो, बेखौनो मिजिंथियो। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि हाबाफारिफोरखौ लानानै, जाय मिशनफोरखौ लानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय हाबाफारि मावबाय थादों, कुवालिटि इडुकेसननिफ्राय लानानै रांखान्थि जौगानायनिफ्राय लानानै जों सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारि मावनायजों बर' बिजोंनि सोलोंथाइयाव बांसिन बिबांनि गुन गोनां सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ जों लाबोनो हागोन आरो बर' बिजोंनि जि जेंना दङ, बे जेंना जेंसिखौ फैबाय थानाय समाव सरकारजों रायज्लायनानै सरकारनियाव दाबि दैखांनानै जेंना सुस्रांनो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। लोगोसेयैनो जोंनि जि मावनो गोनां बिबान, बर' फरायसाफोरखौ लानानै, लोगोसेयैनो बिमा बिफाफोरखौ लानानै, फोरोंगिरिफोरखौ लानानै जोंनि जि सांग्रांथि लाबोनाय हाबाफारि आरो गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर हाबाफारिखौ जों रनसायनानै लादों एक्सन प्लानाव, बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जोंनि दख'रा, दालाइ आरो जिल्ला आफादा मोजाङैनो मावफुंगोन। बेजों लोगोसे रांखान्थि भित्तियानो मोनसे हारि फोथांना लाखिनायनि मोनसे बिथा आरो जेराव सोलोंथाइ आरो रांखान्थिया जौगाया, जों मालाबाबो बे हारिखौ जौगासारनाय होननानै जों बुंनो हाया। दा बेखायनो बर' हारिया दिनैबो गोरिब गुन्द्राजों नाख्रेबजानानै दङ। बर' हारिनि न'खराव दिनैबो मोजाङै गाननो जोमनो मोनै, जानो लोंनो मोनै बेबायदि थासारि दङ। जोंनि फरायसाफोरा रांखावरिनि थाखाय मोजां एडमिसन लानो हायै, मोजाङै फरायनो हायै बा नांगौ बायदि जोंनि लेखा बिजाबफोरखौ जों गथायना लानो हायाखै। दा बेखायनो बर' हारिनि थांना थानायाव मोनफ्रोमबो न'खरा जाहाथे मोजाङै मजबुत मोनसे रांखावरिनि बिथाखौ जों गायसननानै लानो हागोन। एन्टारप्रिनिरशिपनिफ्राय लानानै इडुकेटेड आनइमप्लयमेन्ट, बे गासैबो आनइमप्लयमेन्ट जि सेक्सन दङ, बिथांमोना सेल्फ सास्टेन जानो हानाय, साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै, बिजनेसनिफ्राय लानानै, आबाद बिथिङाव लानानै हाबा हारिमुखौ जों बांहोनानै गावखौनो बोरै एन्टारप्रिनियर लाइनाव जोङो एंगेज खालामनो हायो बा मोजां जोङो जबनि थाखाय इडुकेटेड जायफोर आनइमप्लयड दङ बा अलरेडि जायफोर इडुकेसन लाखांबाय, बिथांमोना जाहाथे मजबुतै फैबाय थानाय समाव राहा लामा दिहुनना लानो हायो, बेखौनो आङो मिजिंथिबाय। बेजों लोगोसे बर' हारिनि बयनिबो गेदेरथार जि सिमां, आलादा रायजो बड'लेण्डनि जि सोमावसारनाय आरो सरकारजों जि सावरायनाय, बे आथिखालाव सोलिगासिनो दङ आरो बेखायनो बे बोसोरखौ जाफुंसारनाय आरो जेंना सुस्रांनायनि बोसोर जाथों होननानै जों मिजिंथियो जे बे आलादा रायजोनि जि जेंना, बे जेंनाया 2020 बोसोर जि गोदान बोसोर हाबबाय, बे बोसोराव जाहाथे सुस्रांजानायनि मोनसे लामायाव फैयो आरो बयबो बर' फिसानि जि सिमां, जि गोथार सिमां, बे सिमाङा बयनिबो जि हास्थायनाय, बे मोगथाङाव जाफुंसारो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा सरकारजों सावरायनानै बे जेंनाखौ सुस्रांनायाव गोहो बोलो मोनगोन आरो इसोरा जोंखौ अनगोन आरो जोंनि सोमावसारनायखौ जोङो मोनसे मोजां थासारियाव जोङो लांबाय थानो हागोन। गणतान्त्रिक आवाजनि गेजेरजों सरकारखौ जोङो बाध्य खालामनो हागोन, बेखौनो जोङो इसोरनियाव मिजिंथिदों। लोगोसेयैनो बयबो
समाज नाङैनो गामि नाङैनो बा हारि नाङैनो आरो न'खरफ्रोमबो जोंनि बयबो बेक्तिया गावबा गावनि लाखानाय थाखानाय माखासे थांखि थायो सिमां थायो बा मिजिं थायो बे मिजिंफ्रा मोनफ्रोमबो लेभेलाव जाफुंसारथों लोगोसे बर' हारियाव जों हास्थायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो हास्थायबोदों बिबानबो रुजुनबोदों जे बर' हारिनि खौसेथि बर' हारिनि गोजोनखौ जोङो जेब्लायबो लुबैयो सोमावसारग्रा आफादा ज' खौसेयै दिनै सोमावसारगासिनो बेजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया दिनै सरकार सालायदों दिनै अप'जिसनाव थानानै हारिनि समाजनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय सरकारखौ नारसिनबोदों दा बेखायनो रुलिंआव थानाय अप'जिसनाव थानाय गासैबो लेभेलनि थाखोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ जायफोर सामलायगिरिफोर दङ बिथांमोनाबो बर' हारि जौगानायनि थाखाय बर' हारिखौ थगायालासे बर' हारिखौ नासयालासे बर' हारिनि थामोन्थाखौ नेवसियालासे गावनि जौगानायखौल' सानाबासिनो बा सरकार आरो भटनि थाखायल' मोनफ्रोमबो थाखोआव बा मोनफ्रोमबो समाव सानालासेनो हारि जौगानायनि थाखाय समाज जौगानायनि थाखाय बयबो जाहाथे सानगोन आरो खौसेथिनि थाखाय बयबो बाथ्रा बुंगोन बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि जि आवाज बे आवाजआ मोनफ्रोमबो श्रेणिनि मोनफ्रोमबो सेक्सननि मोनफ्रोमबो पार्टि हान्जा दल संगठननिफ्राय जाहाथे खौसे गारांजों फैगोन आरो बियो जेंना सुस्रांनाय आरो जाफुंसारनायनि बोसोर जाथों बेखौनो लुबैयो आरो इसोरा जोंखौ बे लामायाव जाहाथे दैदेनलांगोन आरो जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन बेखौनो मिजिंथिबाय बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल जे खावलायनाय बा आपिल दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जोङो दाब दाब जायगायाव मेल मिटिं खालामनानै बा लाइमोनफोरजों सावरायनानै जायफोर जेंनाफोरखौ जोङो नुदों बे जेंनाफोरनि गेजेराव दिनै भारतआ बयनिख्रुइबो यांगेस्ट कान्ट्रि होननानै सरकारनिफ्रायबो बुंदों माखासे एजेन्सिसफ्रा बुंदों आरो बे सार्भेनि एकर्डिं टु दा सार्भे रिपर्ट जोङो बेखौ मिथियो भारतआ सेंग्रा देश बेयाव सेंग्रा मानसिनि बा सेंग्रा बैसोनि सुबुं अनजिमाया बांसिन दा बेखायनो जिहेथु बर' लाइमोनफोरा बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै सोलोंथाइ लागासिनो दङ आरो बे सोलोंथाइ लानायनि बेलायाव दिनै गाव जि लामाजों बा जि केरियारखौ चइस खालामनानै डिग्रियाव फरायगासिनो हायार सेकेन्डारियाव फरायदों मास्टार डिग्रि खालामदों रिसार्च खालामदों बे लेभेलाव जायफोर फरायसाफ्रा दिनै बायदिसिना इउनिभार्सिटियाव कलेजाव बा हायार सेकेन्डारिफोराव फरायनानै दङ साफ्रोमनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय जे जि साबजेक्टखौ लानानै बा जि केरियारखौ लानानै जायफोर डिसिप्लिन बा ब्रान्सफोरखौ लानानै जोङो फरायगासिनो दङ बेखौ जोङो जाहाथे मोजाङै जाफुंसारनो हायो जोङो जाहाथे बेखौ कमप्लिट खालायो दिनै जोङो नुदों जे क्लास 9 आरो 10आव मेक्सिमाम लेभेलाव ड्रप आउट जायो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव खेबसे खेबनै फेल जानायनि उनाव ड्रप आउट जायो जेला ड्रप आउट जायो बेयाव समाजावनो मोनसे बार्डेन फैयो न'खराव बार्डेन फैयो आरो ड्रप आउट जानायनि उनाव दिनै बै फरायसाफोरा फरायसुलिफोरा गोदानै फरायफिननायखौ जों नुवाखै बिसोरो बरन्स फरायनो गारनानै बा फरायनो बानानै गुबुन गुबुन माने जायगायाव हारियाना गुजरात बेंगलर मुम्बाइ बायदि जायगायाव खामानि नागिरनानै थाङो हयरास बै जायगाफोराव थांनानै स्किल गैयिनि थाखाय कम्पिउटारनि नलेज गैयिनि थाखाय बा नोङो लेंगुवेजाव एक्सपार्टाइज नङैनि थाखाय गोबां जेंनायाव गोलैनो गोनां जायो जायनि थाखाय लेबार श्रेणिनि थाखोनि खामानिखौ मावनानैबो बिसोरो मोजां माने वेजेस बा मोजां सेलारि मोना आरो जेराव बिसोरखौ बै स्किल गैयिनि थाखाय मोजां बेबहार खालाया आरो 10 बोसोर 15 बोसोर मावनायनि उनावबो नांगौ बायदि बिसोरो सेलारिफोरखौ मोना दा बेयाव बै सुबुंफ्रा लाइमोनफ्रा फिन गामियाव फैफिननानै ओरैनो खामानि मोनै मोनसे थासारियाव गोलैयो आरो जायनि थाखाय दिनै गोबां लाइमोनफोरखौ जोङो नुदों जे हाई स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय मोनाबिलियाव थुबुर जायो ज' जायो ड्राग्स जानाय ड्राग्स सोबनाय डेनड्राइडनिफ्राय लानानै सिगारेट माने जौ माने नोङो पार्टि मेलायाव जुवा गेलेनाय बा नोङो मेलायाव थांनानै जौ लोंनाय बे थासारिफोरखौ जों नुदों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय टिम जानानै जेला नोङो सावरायो
टीमनि गेजेराव माने मोजां बाथ्राखौ जेरैबायदि सावरायनांगौ बे मोजां बाथ्राया सावरायजाया गाज्रि बा नाङै बाङै बाथ्राफ्रा सावरायजायो जायनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि प्रलोभना बै सेक्सनाव बारा जायो आरो बेखौ समाजा होबथानांगौ समाजाबो होबथानायखौ जों नुवाखै दा बेखायनो ड्राग्स जौ जुवा आरो बे लाइमोन माने उन्दै बैसोआव हाबा जानाय बे गासैबो थासारिखौ जों जुदि गैया खालामनांगौ लाइमोनानो बिनि बिबानखौ लानांगोन जों जुदि गावनो एवेर नङाबा सांग्रां नङाबा बे व्यक्तिफोरा दिनै गोबां मोजां मोजां परियालनि फेमिलिनि फिसाला फिसाजो लाइमोनफोरखौ जों नुदों जे माने नाङै समावनो बिसोरनो मबाइल बायनानै होनाय नाङै समावनो बिसोरनो बाइक बा स्कुटि बायनानै होनाय आरो बिनि उनाव जाब्रबथायाव बा एक्सिडेन्टआव गोलैनो गोनां जानाय आरो बै लाइमोनफोरखौ गार्जेना जेरैबायदि स्ट्रिक्टलि मोनसे कामान होनांगौमोन बा गार्जेना गावनि गथ'नि सायाव जेरैबायदि कन्ट्रल थानांगौमोन बा बुजायनांगौमोन आखल होनांगौमोन गुन होनांगौमोन बेफोरखौ जों होनाय नुवाखै जायनि थाखाय गार्जेना जिहेतु कन्ट्रल खालामनो हाला समाजाव बिसोरो थांनानै मोनानि फुंनि जौ जुवा आरो ड्राग्स ड्रेनड्राइजों बेस्थ' जानायखौ जों नुदों दा बर' हारिया जुदि गेरेमसा जानांगौब्ला बर'नि लाइमोना जुदि दुरबल जायोब्ला बर' लाइमोनफोरा जुदि नोरजिया जायोब्ला बर' लाइमोनफोरनि जुदि मेलेमा थिग थायाब्ला इनस्टेबल जायोब्ला ड्राग्स जानानै जौ लोंनानै जुवा गेलेनानै रांखावरि हालोदा जुदि गाज्रि जायोब्ला बर'नि फिउचारा बोरै जागोन बर' हारिनि आल्टिमेट जों जे गेरेमसा हारि दानो नागिरदों बर' लाइमोनफोरनि भबिष्यतखौ जों जे सेकिउर खालामनो माने माइ इडुकेसन माइ फिउचार होननानै जों हाबाफारि लादों मिशन कुवालिटि इडुकेसननि गेजेरजों बै जोंनि जि मिजिं दुलाराय बर' हारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिजिं बा जोंनि जि थांखि बै अबजेक्टिभाव जोङो सहैनाय नङा दा बेखायनो आनटिल एन्ड आनलेस जोंनि गार्जेन जोंनि लाइमोनफोरा जोंनि हाबाफारिफोरखौ कअपारेट खालामनांगोन जोंनि आपिलखौ बिसोरो गनायनांगोन आरो मोनसे डाइरेक्सनाव मोनसे ओरैबायदि नावआव जों गाखोनांगोन जि नावआवनिखि जोंनि आल्टिमेट जोंनि लाइफआ मोनसे डेस्टिनिया जों सहैयो सेकिउर जायो आरो जों गावखौनो गायसननानै लानो हायो हारिनि थाखाय समाजनि थाखाय जों खामानि मावनो हायो बा गावखौनो जोङो सास्टेन खालामनानै जोङो फोथांना लाखिनो हायो बिनि थाखाय बर' लाइमोनफोरा दिनै हाबा मावनांगोन नङाब्ला बर' हारिनि फिउचारखौ जोङो गोग्गो आरो गोथार मोननाय नङा दा बेखायनो लाइमोनफोरनियाव बे बिबाना थाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिफोरखौ जेब्लाबो जोङो मावलांगोन जोबनायाव बेखौनो फिन खेबसेबाव आङो खावलायगोन जे बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौनि थाखाय बर' हारिया दिनैनि दुं हाव हाव थासारियाव गोदान गोदान बारहावा दिनै फैदों दिनै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि बाथ्रा फैदों दिनै 6 कमिउनिटिखौ एसटि खालामनायनि बाथ्रा फैदों दिनै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनो माखासे सरकारा गोदान गोदान माने बिथांखिफोर फोसावनानै बे हारिफोरनो अधिकार होनायनि बाथ्रा बुंदों दा बर'नि आल्टिमेट जि अधिकार बर'नि हा हु रैखाथिनि बाथ्रा बर' रावा नोङो सरकारि राव जानांगौनि बाथ्रा बर' मिडियामा थांना थानांगौनि थाखाय जोंनो जे टिचार नांगौ जोंनो जे टाइमलि बिजाब नांगौ जोंनो जे मोजां इनफ्रास्ट्राक्चार नांगौ आरो बिनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम इडुकेसन जों जे दाबिबाय थादों बे दाबिफोरखौ जोङो आल्टिमेटलि जों जाफुंसार होनांगोन आरो बिनिखायनो बर'नि सुबुंफ्रा बर' हारिया जिखि जेरावखि रायजो जानानै थायाथों मानो जिखि प्रफेसनाव थायाथों मानो फरायसा फरायसुलिनिफ्राय लानानै जिखिनि गार्जेन दङ बा कनसियास सिटिजेन दङ बयबो बर' हारिनि थाखाय साननांगोन जिखि थासारियावनो थाया मानो बर' हारिनि थाखाय नोङो मावनांगोन खारन बर'आ हारि हिसाबै थांना थानो थाखाय गावखौनो एस्टाब्लिश खालामखाबाय आरो बेयाव जोङो गावखौ फावसायनाय गावखौ माने नोङो उन्दै साननाय बा गावखौ नेहाथ साननाय बे बाथ्राया फैलिया दा बेखाय मोनफ्रोमबो सेक्सननि रायजो राजाया गावनि सेल्फ इन्ट्रेस्टखौ दसेबाबो दोनथ'नानै जाहाथे हारिनि थाखाय खोब मुखुब समनि गेजेरावबो दसे समब्लाबो सम होयो आरो बयबो जुदि सम होयोब्ला बयबो जुदि सानोब्ला बयबो जुदि मावोब्ला बयबो जुदि रल लायोब्ला बाथ्रा बुङोब्ला बर' हारिया आल्टिमेटलि बे बुहुमाव गावखौनो उदां हारि हिसाबै गावखौनो गोग्गोम हारि हिसाबै जों गायसननानै लानो हागोन आरो बे मोन्थोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामगोन जे 2020 जि गोदान बोसोर
बे गोदान बोसोरा बर' हारिनि थाखाय जाफुंसारनाय आरो जेंना सुस्रांनायनि बोसोर जाथों। बर' हारिया आरो बे गोदान बोसोराव आगानसे दावखोनानै गावखौनो गोग्गोमै गोथां हारि हिसाबै जोङो गायसननानै लानो हाथों, बेखौनो मिजिंथिनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरफिनबाय। गोजोन्थों।